मानास नेशनेल पार्कनि मसलपुर डिभिजनाव हरखाब इनकाउन्टार जाथाय। बे इनकाउन्टाराव जादों सानै सुरां सिखारिनि जोखोम। लोगोसेनो सुरांनिफ्राय जब्द खालामदों बेरफ्रुग्रा बेसाद, गुलि, मबाइल, टर्च आरो गोबां बेसादफोर। मानास नेशनेल पार्कनि भुयापारा हाग्रा ओनसोलनि मसलपुर डिभिजनाव बे इनकाउन्टारनि जाथाया जादों। रेन्जार कामेश्वर बर'नि दैदेननायाव हाग्रा रैखाथि मावफारियानि गावनाय गुलियाव जोखोम जानाय सुरां सिखारिनि मुंखौ धर्मेन्द्र वारी आरो गपाल बाहादुर मगर होननानै मिथिनाय जादों। इनकाउन्टाराव जोखोम मोननाय सानै सुरां सिखारिखौ दायो बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। राइफल बोरो हबेयाव तो खिन्थि जल्दी जल्दी राइफल लाय लांग्रो मानसिखौ सनजि राइफल लायनो लायग्रो मानसिखौ राइफल बोरो खिन्थि लाबाय फाय BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सोशियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com